खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 7 नभेम्बर 2024 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फोजोबनो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो दिनै मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्राबो दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव। मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोब्राब हेंथाबो फैनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।